गुबुन हादरफोर बायदिनो जोंनि इन्डियायावबो माखासे मोसाफोरनि पपुलेशना जोबस्रांलांनो हमबाय। बेफोर जाहैबाय जोंनि इन्डियानि स्टेटफोर जायफोराव एसे बिबाङाव मोसाफोरखौ नुनो मोनोसै। गिबियानो जाहैबाय MP एबा मध्य प्रदेश, बेयाव गासै 526 दङ। कर्नाटक स्टेटआव 524, उत्तराखन्डआव 442, महाराष्ट्र स्टेटआव 312 आरो जोंनि आसामाव 194, केराला स्टेटआव 190, UP एबा उत्तर प्रदेशआव 173 आरो वेस्ट बेंगलाव 131। साननो थाङोब्ला फैनो गोनां इयुननि जेनेरेशना माखासे मोसाफोरखौ नुवाबो जाहैनो हागौ। बेफोरबायदि आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो लोगोफोरनि गेजेराव भिडिअसफोरखौ शेयार खालामनो दाबाव।